बे बाथ्राया सैथो नङा। बिथाङा पलिटिकेलि गोबाव बोसोर खामानि मावबाय। बिथाङा सासे पिउर प्रफेशनेल पलिटिशियान आरो बेखायनो बिथाङा जिखि बुङा मानो आं रिप्लाइ होनो नागिराखै। खोथाया जाहैबाय मा जे बयबो माबा नङा माबा मोनसे जोङो प्लेटफर्माव खामानि मावो। 25 बोसोर आङो बर' जातिनि थाखाय खामानि मावबाय। गुबुन गुबुन हारि माहारिजों थाफाना खामानि मावदों। बिथाङाबो BLT आफाद दानानै बिर सिलागांनि उनाव बिथाङा मासिगिरि आफादगिरि जादों। बेनि उनाव BLT आर्म्स रिभलिउसन खालामदों। बर' जातिनि थाखायनो खालामदों। आलादा रायजो बिदोंमोन। उनाव BTC एकर्ड जाबाय। दा 2020आव BTR एकर्ड जाबाय एबसु NDBनि नेतृत्वआव। मोनसे समाव बयबो जातिनिनो खामानि मावो। बिथाङाबो बर' जातिनि खामानि मावदों। 2005 सनाव जेनेरेल इलेक्सनाव जों बयबो मदद होदों। रायजो राजाया मदद होदों जे बिथाङा BLTआव थानाय समाव संग्राम खालामनानै फैबाय। बिथांनो मोनसे मर्यादा होनांगौ। बिथांनो जोङो सन्मान होनांगौ। बिथांखौ पावाराव लाबोनानै बर' एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो दायित्व होनांगौ। सेम नितियावनो हाग्रामा महिलारिया जि लामाजों पलिटिक्सआव एन्ट्रि जादों, पलिटिक्सआव साक्सेस जादों, सेम निति सेम पलिसिजोंनो 25 बोसोर बर' जातिनि थाखाय आं खामानि मावबाय। 5 बोसोर 6 बोसोराव एबसु आफादगिरि जानानै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावबाय। बाहेरायाव थानानै जिखौ मावनो हायाखिसै सिङाव थांनानै मावनायनि आंनि एजेन्डा। आरो दिनै बिनि थाखायनो रायजो राजाया आंखौ मदद होदों। बयबो ओंखारबोदों। 25 बोसोर जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय। 10 बोसोर साख्रि मावनानै बियो रिजाइन लानानै सेक्रिफाइस खालामबाय। बिथांनि खेबसे चान्स होनांगौ। हाग्रामाया जि लामाजों साक्सेस जादों, दिपेन बर'आबो बे लामाजोंनो साक्सेस जागोन। रायजो राजानि अननाय, रायजो राजानि आशीर्बाद आरो पलिटिक्सआव गासैबो हारि माहारिनि जौगानायनि बिथांमोननि अभाब अभिजोगनि खामानिखौ जों एटेनसन होगोन। बर' जातिनियाथ' प्रायरिटियाव थागोन। गुबुन गुबुन हारि माहारिनियाबो प्रायरिटियाव थागोन। बेखायनो बिथाङा जि बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राया बिथाङा मोनसे रिप्लाइ होनांगौनि सार्थआव मेडियाया जिहेतु सोंदों बे रिप्लाइखौ होदों। आरो बेखायनो आंहा बिथांनि बुंनायनि सायाव खुनु बाजानाय फाजानाय आरो माने स्ट्रं रिएक्सन होनांगौ होननानैबो आङो साना। बिथाङा जि बुङा मानो बुंबाय थादों आं आंनि खामानिखौ मावगोन। रिसेन्टलि दा बावैसो जिथु दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा नोंथांखौ फेजेननो थाखाय खामानि मावगोन आरो मावनांगौ होननानै बुंदों। नोंथाङा माबाफोर पार्सनेलि बेबायदि दावराव देख्रेब नार्जारि बिथांजों आंहा खुनु पार्सनेल ग्रास टुर गैया। बिथांखौ आङो गोदो गुबुन गुबुन प्रग्रामाव लोगो मोनदों। बिथाङा मा सानस्रिनि मा आदर्शनि मानसि आङो दिनैबो बुजिनानै मोना। मालाबा बुङो बर' जाति जातीयताबादनि खोथा, मालाबा बुङो गुबुन हारिखौ दमन खालामनायनि बाथ्रा, मालाबा बुङो हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजिनि खोथा, मालाबा माने गुबुन गुबुन खोथाफोरखौ लानानै बिथाङा बितर्कनि खोथा बुङो। दा बेखायनो बिथाङा फेजेननो नागिरदोंबा उदालगुरियाव फै, उदालगुरियाव केम्प खालामनानै था आरो बिथाङा हाबा मावबानो जाबाय। रायजो राजाया सिनायो जे सोर जातिनि थाखाय खामानि मावगोन, सोर समाजनि थाखाय खामानि मावगोन, सोर ओनसोलनि थाखाय खामानि मावगोन। आरो आङो पलिटिक्सआव निउ फेस, आंनियाव खुनु एन्टि इनकाम्बेन्सि गैया। 0% एन्टि इनकाम्बेन्सि लानानै हारिनि समाजनि ओनसोलनि जाति जनगोष्ठीनि खामानि मावनो थाखाय आं फैदों। आंनियाव मोनसे क्लिन आदर्श दङ, क्लिन सिन्ता दङ आरो बे सिन्ता आरो आदर्शखौ लानानै रायजोनि हाबा मावनो फैदों। रायजोआ अनगोन, बिसार बिबेसना खालायगोन। जाति धोरोम भाषा बासियालासे बयबो दा दोलो दोलो ओंखारबोदों। आङो जेब्लायबो बिथांमोननि आथिङाव खुलुमो आरो जि सिन्ताजों ओंखारबोदों नोंथांमोना अननाय हो, आशीर्बाद हो। नोंथांमोननि कमिटमेन्टखौ फुलफिल खालामनांगौआ आंनि कर्तब्य। गोजोन्थों।